रायजो राजा नोंथांमोन बिश्वकर्मानि गोजोननाय सिबिनाय अननाय बावहरबाय नोंथांमोननिसिम दिनै जोंहा ब्रह्म नालाय जयग होनो नागिरदों बिश्वकर्मानि नै आफाया प्रसाद जगार खालामगासिनो दङ जोंना आफाया पुरहितखा नालाय ओमफ्राय नै बिथिंजाय आइबो जिरायना दङ नै बेलाय आंनि हौवानि अनजालि बिमा हाइजें जिरदों लाजियो दाबो नै आइया जोंलाय मानो लाजिया जानांगौ खावलायफोरा नायलाय नानेखा गैया मा गैया आगोलनिखाय जि आरामखा जोंनासो हाखर हाखर गोथौ गोथौलाय पाउडार लायाबानो जाया दा गारि सुहैनोसै बिथिं प्रसाद जगार खालामबाय थादों आइ आफाया Good boy. नै लोगोफोर जोंनि गारिया नायलाय इ-रिक्सासो सुनोसै दायो बोराया गारि सुनो होननाया अबाव खारबाय थादों बियो सुद' जल्दि नै हुगारबाय गारिखौ खर' लोबदोंमोन आं नै लोगोफोर गावज्रु भुत बायदिसो नुबाय नामा आंखौ हा गावज्रुबाबो भुत बायदिबाबो आंनि हिन्जावा सनाखा आयु लाजिबाय फाग्ला खननाङा लाजिबाय आं सिगोन आंनि हिर'आ फ्रियावनो गारि सुहोनोसै आं फैसा होबाय थाला मालायफोरनो गारि फिसा फिसाखौ ने ना बाबा ना दे मोजां मोजां खालाम दे मोजां मोजां बुं मदार्नसो खनबाय नामा मेथाइखौलाय मदार्न मेथाइ खननाय बायदिसो खोनादों आंखौसो गानहोसिगोन बायदि नुबाय माबा आंनिथिंसो जाबाय मोखाङा बोरायबाबो गानहोनोसै नै बिथिंजाय बोराया जोंहा ला ला लुला होननानैसो खनदों नै मानसि गोबाव लायो खानायालाय मानसियालाय खानायालाय नै आंहा लेडि बार्डबो दंगलायो नै स्कुल कलेजाव थांनाय लेडि बार्डआ दाबो गोजाम जायाखै लोगोफोर सोरबा बायनोबा एसे खमावनो हरगोन आं OLX-आव फानसैलै OLX-आव बेनोथ' इउटुबाव बुंहरखाबाय आं लोगोफोर नै बायोबा साखायाबो गंनै नै पेडेलाबो मोननै बास्केटबो गंसे दङ हलिरामा बाइकबो दङ माथो माब्ला लानाय नोङो आंखौ बुङाखैनो दिनैसो डाइरेक्ट फथा थुबाय नोङो आंनो बुंहरनांगौ ओम पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः दिनैनि गोथार फुंबिलि सानाव जोंनि न'खरावहाय गोथार गोसोजों बिश्वकर्मानि मुङै जाहाथे जोंनि गारि गराया मोजाङै मोजां सालायलांनो हायो जोङो आरो इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनो न'खरनि मोजांनि थाखाय गासैनिबो मोजांनि थाखाय दिनैनि जयग'नि हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों जोंहा आफायानो पुरहितखा दिनैनि जयग'खौ बिथां आफाया दैदेनलांगोन आरो आंनि आइ ओमफ्राय आंनि हौवा बिथिं जिरायनानै दङ ओमफ्राय आंनि फिसाला गासैबो गोसो गोरबो गोथार लानानै दिनैनि जयग'खौ मोजाङै दैदेनलांगोन होननानै आङो मिजिंथियो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बिश्वकर्मानि नामाव इसोरनियाव आर'ज गाबज्रिनानै बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय ओम पुर्ण थांखिखौ एबा ओंथिखौ दान्दिसे सिगाङाव आंनिनो बिहामजो आइ
अनसुमै ब्रह्मआ खोन्थाखाबाय बुंखाबाय जे दिनैहाय बिश्वकर्मा दिनै बे बिश्वकर्मानि दिनाव जों जेसेबां भारतबर्षनि हिन्दु हारिनि मानसिफोर दङ गासिबो बे बिश्वकर्माखौ मानिनाय जायो Habis ini mau makan. फाग्लाया आंखौसो फिदिंबाय थादों गारिखौ फिदिंनांगौआ रागा जोंगोन दे नोंखौ गारिया बुंफबनाय महरै जेरैबो जेरावबो गोसारनानै दं बरदे देवी परमज्योति ब्रह्मणे स्वाहा परब्रह्म ज्योति श्रुति जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति श्रुति जय 그게 당장 참 부족하다. 아니 그거. 그래. 무슨 그 누구랑 말이야. 이제 봐. 안 좋아. Ăn thì rất là tốt. Lấy làm cái tôi lấy. Ôi. Ăn cái này cái này. Ôi. Cái con gì đó vậy? Từ nay bây giờ chơi. Biskit siapa ni le? Mak biskit le. Sudah pijak ke dia? Apa aku? I have no money. Dia pun mana pun makan ni. Siapa ada?